नंगौ दिनै बुहुमनां 53rd वर्ल्ड एनवायरनमेंट डे जों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो वेस्टार्न रेंज रायमना लोगोसे रायमना गोल्डन लांगुर इको टुरिज्म ससाइटी आरो जोंनि एसएसबी केम्प रायमनानि लोगोसे WWF नि सोद्रोमा बिथांमोन आरो लोगोसे जोंनि एक्स फर्सार्सफोर रायमनानि जोङो गासिबो ज' लोगो नांनानै दिनै जोङो वर्ल्ड एनवायरनमेंट डे खौ जोङो अबजार्भ खालामदों आरो बेवहाय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जेहेतु देग्लायनि थीमा बीट दि प्लास्टिक पल्यूशन एंड सेव दि एनवायरनमेंट बिनिखायनो जोङो जोंनि रायमना रेंजनि साखाथियाव थानाय आरो रायमना नेशनेल पार्कनि दरखं मोखाङाव थानाय जेसेबांनाखि प्लास्टिक बटल प्लास्टिक पेपारफोर दङ जोङो बेखौ गिबियावनो जोङो साफाई अभियान खालामदों आरो बिनि उनाव जोङो दंफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लागोन आरो बिनि उनाव जोङो जोंनि गथ'फोरखौ जोंनि स्कुल स्टुडेन्टफोरखौ जोङो एनकारेज खालामनो थाखाय आरो एनवायरनमेन्टनि सायाव आबहावानि सायाव मोनसे एवारनेस क्रिएट खालामनो थाखाय जोङो गथ'फोरनो मोनसे भिडिअ श' जोङो लानाय जादों दा बे हाबाफारियाव नोंथांमोना नुदों जे जोंनि रायमना एसएसबी केम्पनिफ्राय वेस्टार्न रेंज रायमना फरेस्ट अफिसनिफ्राय जोंना रेन्जारजों लोगोसे गोबां बिथांमोननि सोद्रोमा बिथांमोन दङ जोंनि रायमना एक्स फर्सार्सनिफ्राय गोबां सोद्रोमा बिथांमोन दङ रायमना गोल्डन लांगुर इको टुरिज्म ससाइटीनि सोद्रोमा बिथांमोन दङ WWF नि सोद्रोमा बिथांमोन दङ दा जोङो जथायै बे साफाई अभियान आरो दंफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरो बेजों जोङो मोनसे मेसेज होनो सानदों जे जोङो बारहावाखौ जोङो माबादि जोंनि एनवायरनमेन्टखौ जोङो माबादि साफा लाखिनांगौ आरो जोङो बेखौ साफा लाखिनो हायोब्लासो जोङो बे प्लास्टिकफोरखौ जोङो साफा खालामनानै जाहाथे बे पल्यूशन क्रिएट खालामनायाव मदद खालामा बिनि थाखायनो मोनसे एवारनेस प्रग्राम लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आङो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि बे रायमना ओनसोलनि जेसेबांनाखि रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों थुलुंगा मोनगोन दिनैनि दिनखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबांथार बाजार दखान सोरनिबा न' खाथियाव गोबां मैलाफोर गोलैनानै थायो साफा खालामनांगौनि थाखाय रायजोफोरखौ मा बुंगोन आङो बेखौनो खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ जे नट अनलि वर्ल्ड एनवायरनमेंट डेआव खालि सानसेल' जानो नाङा बे जोंनि डेलि रुटिन सानफ्रोमबो जोङो जोंनि गला मोखाङाव जोंनि लामा लांद' जोंनि अफिस जोंनि स्कुल लांगोना जोंनि अफिस लांगोना जोङो बेफोराव दै लोंखांनानै जोङो नुदों गोबां मानसिफ्रा दै लोंखांनानै प्लास्टिक बथलखौ गारलाबायहरनानै बेबादिनो खाजा जाखांनानै प्लास्टिकफोरखौ लामाफ्राव गारलाबायनाय बेजों मा जायो पल्यूशना बारायो बिनिखायनो जोङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे दै लोंखांनानै बै प्लास्टिक बथलफोरखौ आरो बै खाजा जाखांनानै बै प्लास्टिक पेपारफोरखौ जाहाथे गारलाबाया आरो बेजों लोगोसे जाहाथे जोङो बयबो गावबागाव न'खर लांगोनाफ्राव नङाबा बेबादिनो स्कुलनि फिल्ड खाथिफ्राव बा बेबादि अफिस लांगोनाफ्राव बा दखान लांगोनाफ्राव जाहाथे जोङो बयबो साफा सुफा लाखिनायजों लोगोसे जोङो बिफां गायनाय हुदाखौ जोङो सोलोङो आरो लोगोसे जोंनि फरायसाफोर जोंनि उन जोलै जोंनि यां जेनेरेसन बिथांमोनखौबो जाहाथे जोङो बे दंफां गायनाय हुदाखौ जोङो फोरोंलांनो हायो आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौबो आङो खावलायगोन जोङो बिफां गायनायखौ जोङो बारायनांसिगोन मानो होनोबा बुहुमनाङैनो जे मोनसे ग्लबेल वार्मिं बे ग्लबेल वार्मिंखौ जोङो बयबो मिथिगौ जे बुहुमनाङैनो दिनै जोंनि आबहावा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दङ दा आबहावा जुदि मोजां थायाबा जोंबो थांनानै थानांगौनि थाखाय जोंहाबो गोब्राब जायो बिनिखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे दिनैनि दिनजों लोब्बा लाखिनानै आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंबो बयबो सांग्रां जायो माब्रै जोङो आबहावाखौ साफा सुफा लाखिनानै जोंनि थासारिखौ जोङो मोजां खालामनानै लानो हायो रायमना नेशनेल पार्कनि जानानैहाय नोंथाङा दावबायारिफोरनि थाखाय एबाराव बेसेबांसिम साबसिन जादों आरो सुबिदासिन जादों जिहेतु जोङो रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय जोंनि गामिफ्रा जोंनि ओनसोला जोङो नुदों बोसोरे जोंनि रायमना नेशनेल पार्कआव जोंनि दावबायारिफोरनि संख्या बारायलांगासिनो दङ जोंनि स्टेटनि
नेसनेल आरो बाहेरानि गोबां बेबायदि दावबायारि बिथांमोना फैगासिनो। बिनिखायनो आङो रायजो राजा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे जोङो बै दावबायारिफोरजोंबो माबादि जोङो बेबहार खालामनांगौ, बिथांमोनखौ जोङो बोरै बरायनांगौ, बिथांमोनखौ जोङो बोरै नाजावनांगौ, बिनि थाखाय जोङो बयबो सोलोंनानै लानाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि आरो बिनि थाखाय जोङो टाइम टु टाइम जोङो ट्रेनिं होबाय थादों आरो मिजिंथिदों जे सानसे समाव रायमना नेसनेल पार्कआ मुंदांखा जालांगोन आरो जोबोद गोजोनथावना खौरां जे दिनै बिटिआरआव आरो मोनसेबाव नेसनेल पार्कखौ डिक्लेयार होनो थांगासिनो दङ। अफिसियेलि बेखौ बेखेवनो थांगासिनो दङ। दिनै सिखना जोहोलाव नेसनेल पार्क बेखौ बेखेवनाय जासिगोन। दा बेबो जोंनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथावना खौरां। दा बेबायदि मोनसे मोजां पजिटिभ निउस जे बेखौ जोङो बरायो आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बेबादियैनो जोङो जोंनि मिथिंगाखौ जोङो सोमखोरै लाखिनानै जोंनि आबहावाखौ जोङो मोजां खालामनानै जोङो मोनसे मोजां थासारि खालामनानै जोङो बाव जुगै जुगै मोजाङैनो रायजो जानो हागोन।